बाला मालायफ्रा मालाय गोदान बोसोरनि जि जोम गोदान बायदों गानदों जोमदों जादों लोंदों मोसादों पिकनिक थांदों जोंहा साब्रैया जोंहालाय माथो खुगाजोंनो थांलाय फैलाय मुसुगुर फुलायलाय नङाबा माथो ओमफ्राय नै आंहाथ' मैया सिमाङावनो शिलंआव थांना फैलायबावबायसो आंहाबोहाय गेंटकआव थांनानै फैबावबायसो आंलाय बालि थांलाय थाइलेण्ड थांलाय जापान थांलाय करिया थांलाय सुइजारलेण्ड थांलाय आमेरिका थांलाय थांबायानो थायो सिमाङाव आंथ' बाला सिमाङाव थांनो मोनबाबो रंजा बा मोदायजों होसो जानाय माबा दानो ओंखाम जादों दानो फायखाना सिङाव दङ दानो गोजौआव बिरदों दानो हाग्रा बारियाव दानो अमानो आदार होदों दानो सना गानहैदों दखानाव थांनानै सिमाङाबो नांला गांथा गैखाया बाला आंना ओमफ्राय माबा आंहाबो सिमांखौनो बोरैबासो नुयो सिमाङानो दसेनो न'नि मानसिफोरजों ओंखाम जागोन ओमफ्य न'आनो दसेनो हाग्रा बारियाव जायगोन हाग्रा बारिनिफ्राय माबा दसेनो सोरहानिबा न'आव दसेनो सोरनिबा मोखाङा सोरनिबा माबाया ओरै उल्थां फाल्थां सिमांखौनो रागासो जोङो आं ओंखायनो आं सिमां नुनोबो गोसो जाया मानसिफोरा बुङो सिमां नुनांगौ माबा सिमां नुनांगौ मोदायजों होसो जानाय बालखन्था मालाबा सानो लामायाव सोरबा बोराय मानसिया थेहां मानसि आंखौ लोगो मोनबायनो आंनो सुटकेस गंसे होनानै बुंबायनो फिसा बे फैसाखौ नों लादो आंना जिउआथ' गैखाला होननानै दब थैबायनो बेनि उनावहाय आंहा लटारि मोननानै माहाजोन जाबायनो आयौ आंबो बिदिनो सानथारोहाय आंथ' मा सानो फैसाखौ माबोरै मोनगोन मारै मोना मालाबा एटिएमानो आं थांनाय समाव एटिएमनिफ्राय फैसाया सिउ बिरबोबायनो आं खनखलायनो हालाय फैसा मोनबायनो जै फैसा मोनबाय आंसो मिथिसिगौ मायाव बाहायगोन आंहाय हाफां साननानैनो गोसोखौ गोजोनग्लाय मोनोना मालाबा बिसनायाव जिरायबाय थानानै मालाबा टमटमाव गाखोनानै बिदि साननायनि मजायानो जि मोजां बाला साननानैनो बेफोरबायदि गोजोननाय लायाबा माथो उफायबाव बोसोरफ्रोमबो आमुक जायगायाव थांगोन बोसोरफ्रोमबो बैबायदि जायगायाव बेरायगोन गैया इन्स्टाग्रामाव फेसबुकफोराव मालायनि ज' जाजाय मोसालायनाय बेरायहैलायनायफोरखौ नुयोबा ट्रानजिशन लगाय बे जायगानिफ्राय बै जायगायाव रिल बानायनाय नुयोब्ला बाला गोसोखौनो खेंगेट मोनलायलायो बालनि गावनि खावलायखौनो बुनानै लानो गोसो जायो मालाबा खाफालखौनो उनै बेला होजोबनो गोसो जायो आं हाफां नोंनि बे बानलुखौनो आंनि खाफालाव फुनलाना होफैदोहाय मानोसै बे खाफालखौ लानानै आङो संसाराव थानो हागोन ना हालाथाय मिथिलाहाय नोंलाय माथो अमा राजाजों पार्टनारशिपआव दङबालाय अमा राजाया माथो बिउटि पार्लाराव दाना हिनजावफोरनि मोदोम नायोबालाय मा आयौ बाला नों मिथिया आरो अमा राजाया बिउटि पार्लाराव खामानि मावनायखौ मालाय बेसेबां मोदोम नायो हिनजावफोरनि बेबोथ' मोनसे खामानिसोना खामानि दस्रा हौवाबा बेलेगमोन अमा राजा बायदिखौ मिथियो दा बेसां गुन्दा जायो अमा राजा बायदिया बेसो मिथिसिगौ आरो माबायदि मोदोम नादों बापावै मालै दाउस्रिफोर मा किकि खाखा जोंहा बैग्रि जानायखौ नुवाखै बोरो बहा बैग्रि जादों नोंसोरलाय नामावल'सो बैग्रिखौ दोनदों ओमफ्राय किकि खाखासो नोंहालाय मा नांजालायखो ओमफ्राय नारजि बुदाङा दंफैलायो माथो आं रायलायहैनि नारजि बुदां आच्छा दे आं उनाव फन हरगासिनो नारजि बुदां सोरजों फन रायलायदोंमोन नोंलाय लोगो सासेजों फन रायलायदोंमोन मानोथ' रायलायनायखौ फोजोबदिया दे मानो उनाव कल खालामगोन होननानै बुंखो ना आं खाथियाव थानायखाय मा गोदाव सोराव बुंलाबायदों दावसे दालाय आरो नारजि बुदां नों आंखौ दाना गोसोखांला नामा बाल आं नोंखौ बेसेबां मोथे गोसो थोयो नों मानो फंसे बाथ्राखौनो गले सोंबाय थायो आरो आखलफोरा मानो एसेबो सोलाया नोंना मानसिजों माबायदि रायलायनांगौ माबायदि बिहेभ खालामनांगौ माबायदि आखु दिन्थिनांगौ मानो एसेबो सोलोंनानै लायाखै नों बिराद लासिं खालामबायलै आंखौ दावसे देलाय बिदिबा नों आंखौ अनलायदो बेफोरबायदि जेबो खोथा नङा नों बांद्राय गालि गाथि खालामनायखौ गारदो आं एसेबो सुखुवा आंना खोलानि बिदिबा मा खालामनो नारजि जानो हागौ आं थगायले बाहालि अब्लाबो आं नोंखौ गोसो थोयोथ' नोंनि अनगा आं थांनानै थानो हानाय नङा नारजि आच्छा एसेबां गोसो थोयो नों आंखौ औ दानो नों बुंलाय आंखौ मोसानि खुगायाव बारसिन हैथां होननानै बुंलाय बारसिन हैगोन आच्छा बिदिब्ला मोसानि खुगायाव बारसिन हैया माने बालनि माने बिदि थिनो बाल हायै खामानिफोरखौ बुंनानैबो लानो नाङा मिथिबायना दावसे देलाय जायखिजाया नों आंखौ सन्देह खालामबाय थानायखौ ज्राब गारदो आंहा नोंजों सन्देह खालामजानायनि अनगाबो गोबां खामानि दं मा खामानि दं मोनसे एग्जामनि थाखाय थाग थियारि खालामगासिनो आं होमबा नों साख्रि मावगोन थांना थानो थाखायथ' मोनसे ना मोनसे खामानि मावखानांगोन ना दावसे देलाया बयफ्रेन्डखौ लोगो मोननायखाय बावथारलायबाय जोंखौ ओमफ्राय नोंनाव अमा राजाया मा खबर मा
मिथिबायगौसै आंलाय बेफोरबायदि एक्स बयफ्रेन्डखौलाय आरो नोंहालाय सिखिरि आं नोंनो एसेबां मेसेज हरबाय थायो नों मानो नायाखैब्रा आं नायनो समखौनो मोनाखै दालाय मानोथो नायाखै नायदो उनाव नायनोसै आं आच्छा दे होमबालाय आंनि थाखायबो बानायदो बैग्रिया जेबो बैग्रि सिग्रि गैया नोंनि थाखाय बेवहाय जोंनि हिनजावफोरनि गेजेराव हाबफैनोबो नाङा बापावे मा एसे खाब्रां दाब्रां मानसिलै बेयाव औ आंहा बिदिनो दे मोनगोन थांदो थां हिनजावसा लोगोफोरजों रायलायहैदो नाथाय आं नोंजोंसो खोदोम जानो गोसो जादोंमोन होद मा गोदाव सोरावलै नों आंखौ गोसो थेबा खोदोमदोरा गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायलाङालै नों बेबाल खोदोम होद बापावे मा खोनाखोलै आंलाव जों गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड रायलायनायनि गेजेराव मानो हाबफैदों नोंलाय आं नोंसोरखौ बिदि गोदै रायलायदों होननानै मिथियामोन ना बाथामिस ओइ नारजि बुदां गाज्रि मोनबाय नामाब्रा माखौ गाज्रि मोननांगौ जाखोब्रा नारजि बुदांलै आं बे सिखिरिखौ बिराद गोसो थोयो अमा राजायाबो बेखौनो नोजोर होगासिनो आंनि बानायनानै होदोब्रा आं बिदियाव गैयालै आरो गार्लफ्रेन्ड लानायाबो इसेबां गोरलै बाथ्रा नङा हनै आंनि दाउसो देलायखौनो नायलाय नांगौनि बारा थङालि नोंहा एसे थङालि साइसनि हिनजावखौनो गोसोथोबायबा बेनोथ' जाबाय ओइ दाउसो देलाय मालाय नारजि बुदांखौ लोगो मोननाय लोगो जोंखौ बावथ'लायो बाथामिस आंनि नारजि बुदाङा आंखौ दाना गोदोनि बायदि गोसोखौनो थोला मिथिबाय मानि थाखाय बेखौ आंलाय मा मिथिगौसै बेबा आंखौ मा बालनि थाखाय गोसो थोगोन थोआ खालामदों आहाय मोजां सोंबा माबायदि खोन्थाथारदों नोंहाय मा बालनो सोंबाय थादों ओइ आंनाव मोजांसो सोंदों मिथिबायना बांद्राय गोरा खोथा बुंना आं सिगाङाव मा बाल खालामगोन आयु बिदिसो होनदोंना नोंनि मेगनाव आनलु देबलायनायखौ थुख्लायजोबना होगोन आं देलाय थुख्लायबायलाय देलाय आंबो सिरि नायगोन आयो माथो बुलायबायसोलै गैलालै नारजि बुदां गैला ओइ सिखिरि हगारनोबा हगार आंखौ ओइ दुमफाव हगार आंखौ दिनै बिनि खर' मेलेम हाराफोरखौ सेफायजोबगोन आं नों आंखौ सेफायनो ना आंसो नोंखौ सेफायगोन ओरैबायदि जोग्लिगोन आं नोंनि लाखुमा बुस्थुफोराव आंबो नोंखौ नायनानै थागोन नामा फै नोंनो फै आंनि खाथियाव आंखौ सिखिरिया हमनानै लाखिदों नोंनो फै आंनि खाथियाव आंखौ दुमफाव हमनानै लाखिदों ओइ नांलाय नाङा दानो भाइरेल जागोन बापावे सिख्लाफोर मानो इसेबां नारा नाथा नांलायखोब्रा हिनजावफोरनि गेजेराव हाबनाङा हिनजावफोरनि गेजेराव हाबनाङा मिथिबाय ओइ दाउसो देलाय नांलायनाङा आं नांलायाखै बे हाफाङासो सिगां एग्रांना लादों आंखौ आं एग्रांदों गावसो एग्रांना लादों आंखौ जाबाय ओइ नोंसोरो मा खालामलायबाय थालाय आं हले थांबाय बापावे नारजि बुदां गैला बिसोरनि नांलायनायखौलाय मा खालामनांगौ जाखोब्रा दे नांलाय माथो खालामबावनो आं मालाय गसाय मोजां टाइमावनो मोनफैदों माथो आंलाय जेबोथ' बुंखाला नायनानैल' थानायसै आरो बुस्थुआ मा होननो ओइ सन्थला मा मोनफैदों नों बेवहाय आंलाय बुस्थुआ मा होननानैसो नायगाब्रा दे लागाव आयौ बाला दाना सुसुलाव जागोन मिथिबाय ओइ आमालै गोसो गैला आं बुलायनो बिनि भिडिअ खालामनायनि थाखायनो बालनि आंबो गोसो गैला सिखिरि आखाया सन्थला जाबाय दे भिडिअ खालामनांगौ माबायदिहाय नों सन्थला जेराव मेराव भिडिअल' खालामग्रा आंनिसो दाय जाबाय होमबा नोङो जानला मोनला भिडिअ खालामलाबायनाङा ना बाथामिस लाजिबो गैया दां गुन्दा दानो गुन्दा आं गुन्दायानो नङाबालाय मानोथो जोंनि भिडिअखौ लादों नोंलाय ओइ सन्थला आंखौ गुन्दा होनबायलै आं बिराद दुखु मोनबाय ओइ बेखौनो दुखु मोनो नामा सिख्लाफोरजों गुन्दा बैथाला होनजाबाबो जेबो मोनथारालै आंथ' आं दुखु मोनबायलै ओइ मानो दुखु मोननांगौ जाखोब्रा आं बिराद दुखु मोनबायलै रायजोफोर आं जोबोद दुखु मोनबाय मानसिफोरजों गुन्दा होनजानानै दे बे चेनेलाव गोबावजों नुजाफैनायनि थाखाय निमाहा बिबाय गुसुंब्लाबो बेवहायबो लाबोनो नाजागोन सिजोन उनाव दिनै भिडिअ लाबोला बाय गुड नाइट